खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ चिरांनि गुरुभाषायाव फ्लाइं स्क्वाडनि हानजाखौ गाग्लोबदों रंजाखुंगुर बसुमतारीखौ जोबथेसालियाव दं होनना सानना ला बुंदों हाग्रामा महिलारि थामथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय रैखाथि बिफाना गोख्रों साखाफारा एपिसिसिनि गाहाय नेहाथारि धीराज देउरिया दोलो नागारना बिजेपिआव हाबबाय हेमन्तनि दाबि नैथि खोन्दोआव बिजेपि मित्रजोटआ मोन 25निफ्राय 27 मासि देरहागोन आसामावबो गिख्रंथाव महर लाफिनदों कर'नाया कंग्रेसआ सोरखार दानायनि उनाव हेमन्तनि गासैबो गोजाम केस फाइलफोरखौ खुलिगोन 51थि दादा साहेब फाल्के बान्थानि थाखाय सायख'जाबाय थलाइबा फावखुंगुर रजनी कान्तआ गोदानै रिलिज जानो गोनां आमिन हाजेनि सावथुन कय जाने नाया दिनै रिलिज जागोन दानिया आबुं रादाब विधानसभा बिसायख'थिनि सिगां चिरां जिल्लायाव राजखान्थिनि हिंसा चिरां जिल्लानि सिडली विधानसभा बियाबनि बेन्दोंआव थानाय गुरुभाषायाव जादों बे हिंसायारि जाथाया सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला खुंथायनि गनायथि गैयालासे बिपिएफ दोलोआ गुरुभाषायाव बानजायनाय फोसावदिं मेलखौ बन्द खालामनो थांनाय फ्लाइं स्क्वाडनि हानजाखौ बिपिएफ दोलोनि सोद्रोमा आरो मददगिरिफोरा गाग्लोबदों बिपिएफनि सोद्रोमाफोरा फ्लाइं स्क्वाड हानजानि सायाव गाग्लोबना केमेराखौ सिफायना होनायजों लोगोसे देहायारि साजाबो होयो होननानै सुलुङाव फोरमायथिदों रिपर्ट बादिब्ला दादगिरिनिफ्राय बिपिएफनि मावथिया गंसे गारिजों रां लाबोनायनि खौरां मोननायनि उनावनो पुलिस आरो फ्लाइं स्क्वाडआ सांग्रां जायो आरो बे समावनो गुरुभाषायाव खुंनाय बिपिएफ दोलोनि फोसावदिंनाय मेलाव फ्लाइं स्क्वाडआ नुजाथिहैनायाव माखासे दुथांफोरा गाग्लोबो उननि समाव पुलिस आरो रैखाथि बिफाना जाथायसालियाव थांनानै फ्लाइं स्क्वाड टीमखौ रैखा खालामहैयो नाथाय दुथांफोरा जाथायसालिनिफ्राय खारखुमालाङो बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय 52 नं तामुलपुर विधानसभा बिसायख'थियाव बिजाथि गैयाब्लाबो बिसायख'थि गेलेनो गोख्रों जानजि खाफ्रादों हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ आरो महाजोटआ मख'नो गोनांदि तामुलपुर विधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारीया मैयासो बिपिएफ दोलो आरो बिसायख'थिखौ नागारनानै बिजेपिआव हाबहैबाय नाथाय बिपिएफ आरो महाजोटआ दिनै तामुलपुराव बानजायनाय गेदेर सुबुंगौमा आरो बिसायख'थि रेलियाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया हेलिकप्टारजों थांनानै बाहागो लाहैयो आरो रंजाखुंगुरखौ जोबथेसालियाव दं होनना सानना लानो थाखाय रायजोफोरखौ खावलायो दिनैनि हाबाफारियाव हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला रंजाखुंगुरखौ अखिल गगৈ बादि जोबथेसालियाव दं होननानै सानना लादों बबेखानि बिपिएफनि बिजाथि रंजाखुंगुर बसुमतारीया बिसायख'थिनि सिगां आखाइ दैखांना खारनायनि उनाव दिनैनिफ्राय तामुलपुरनि गासैबो बिबाना गावनि आखायाव थाबाय आरो तामुलपुरनि गासैबो बिथिंखौ गावनो नायगोन होननानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों बेजों लोगोसेनो थामथि खोन्दोनि बिसायख'थियाव बिपिएफ आरो महाजोटआ मोन 40 मासिनि गेजेराव 35निबो बांसिन मासि देरहागोन होननानै हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों आसाम विधानसभा बिसायख'थिनि थामथि खोन्दो बिसायख'थिया गेजेराव सानथामल'सै फैगौ 6 एप्रिल खालि थामथि खोन्दोआव मोन 40 विधानसभा मासियाव बिसायख'थि खुंनाय जागोन बे समाव थामथि खोन्दो बिसायख'थिनि थाखाय आबुं थियारि आरो लाहार फाहार खालामगासिनो पुलिस आरो रैखाथि बिफाना दिनै आसामनि एडिशनेल डिजिपि आरो बे समाव बिटिआरनि आइजिपि LR बिष्णया क'क्राझाराव खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला बिटिसि ओनसोलाव जानो गोनां बिसायख'थियाव गोख्रोङै पहरा होनो थाखाय गोदानै बिबान रुजुननाय पुलिस बिबानगिरिफोरजों गुवारै सावरायलायनाय जादों बेजों लोगोसेनो बिसायख'थिनि थाखाय रैखाथि बिफाना आबुङै थियारिखासै बबेखानि थामथि खोन्दो बिसायख'थिखौ गाहामै गाहाम आरो गोजोनै बारहोहरनो थाखाय नांगौबादि रैखाथि हानजा आरो जवानफोरखौ थिसननाय जागोन होननानैबो LR बिष्णया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों नैथि आरो थामथि खोन्दो विधानसभा बिसायख'थिनि सिगां कंग्रेस आरो महाजोटनि गेदेर खहा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटि सुंद'यै एपिसिसि नि गाहाय नेहाथारि धीराज देउरिया कंग्रेस दोलोखौ नागारनानै बिजेपिआव हाबबाय सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला धीराज देउरिया बुधबारखालि एपिसिसि कंग्रेसनि गाहाय नेहाथारि मासिजों लोगोसे कंग्रेस दोलोनि सोद्रोमानि मासिखौबो नागारनानै बिजेपिआव जइन खालामदों
धीराज देउरिया सा 500निबो बांसिन सोद्रोमाफोरखौ लोगोआव लानानै बरपेटा जिल्लानि बेन्दोंआव थानाय सरभग विधानसभा बेन्दोंआव बानजायनाय बिजेपिनि मेलाव बाहागो लानानै बिजेपिआव जयेन खालामदों। मख'नो गोनांदि बेनि सिगां आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि गाहाय नेहाथारि रन्जन बरा, बिश्वजित रायजों लोगोसे कंग्रेसनि गोबांसा दैदेनगिरिफोरा दोलो नागारनानै गुबुन गुबुन हानजायाव जयेन खालामदों। आसाम विधानसभानि नैथि खोन्दोनि बिसायख'थियाबो मैया बिस्थिबारखालि जोबलांबाय। बे समाव खुंथाय गोहोआव थानाय आरो हेंथा दोलो गासैबो बांसिन मासि देरहागोन होनना दाबि खालामनायाव मुखुब। नेडानि लिंथुमगिरि आरो आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउडि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरां बिजोङाव दाबि खालामनाय बादिब्ला बिजेपि मित्रजोटआ नैथि खोन्दोनि बिसायख'थिनि मोन 39 मासिनि गेजेराव 25 निफ्राय 27 मासियाव देरहागोन। बेबादिनो नैथि खोन्दोआव बिजेपि मित्रजोटआ मोन 31 मासियाव देरहागोन होननानै दाबि खालामदों बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासआ। ओरैहाय महाजोटआसो बांसिन मासि मोनगोन होननानै दाबि खालामदों हेंथा दोलोआ। एफबिसिसिनि आफादगिरि रिपुन बराया दाबि खालामनाय बादिब्ला कंग्रेस महाजोटआ मोन 28 मासियाव देरहागोना रोखा। बबेखानि नैथि खोन्दो बिसायख'थियाव महाजोटनि रिजाल्टआ साबसिन होननानैबो रिपुन बराया दाबि खालामदों। आसामजों लोगोसे भारत हादरनाङैनो गिख्रंथाव महर लाफिनदों कर'ना भाइरास एबा कभिड-19आ। सावस्रि बिफाननि रिपर्ट बादिब्ला बिस्थिबारखालि सानसेनि गेजेरावनो आसामाव सा 58 सुबुंफोरखौ कर'ना भाइरास गाग्लोबदों। बेनिनो सा 33 कामरुप मेट्र' जिल्लानि कामरुप रुरेलाव सा 4, जरहाटआव सा 5, डिब्रुगड़आव सा 6 सुबुंनि देहायाव गोदानै कर'ना गाग्लोबदों। बबेखानि मैया सानसेनि गेजेरावनो आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय 2 बेरामिया जिउ गोमायो। रिपर्ट बादिब्ला बे समाव आसामाव सा 537 एक्टिभ कर'ना बेरामिफोर दं आरो बिसोरखौ रायजोनि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट खालामनाय जादों। ओरैहाय भारत हादराव गोदानै 81,466 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों आरो मैया सानसेनि गेजेरावनो भारत हादरनाङै 469 सा कर'ना बेरामिफोरा जिउ गोमायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालिनिफ्राय भारत हादरनाङै 40 बोसोर बैसोनि सानि साफ्रोमबो सुबुंफोरनो कर'ना भेक्सिन होनाय हाबाफारिया जागायबाय। बेनि थाखाय हादरनाङै सोरखारि देहा फाहामसालि, सावस्रि फसंथान आरो आदर्श देहा फाहामसालिफोराव कर'ना भेक्सिन दैथायहरनाय जाबाय। नेडानि लिंथुमगिरि आरो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थि फोसावदिंनायाव माखासे कन्ट्रभार्सि बानबुंथि होनायनि फिननाय होनानै हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै थानाय गासैबो गोजाम केस फाइलफोरखौ खुलिफिनगोन होननानै हुमखि होदों कंग्रेसआ। एआइसिसिनि बुंथिगिरि गौरब वल्लभआ खौरांगिरिनि मेलनि गेजेरजों हेमन्तखौ हुमखि होनानै बुंनाय बादिब्ला कंग्रेसआ सोरखार दानो हायोब्ला हेमन्त बिश्व शर्मानि गासैबो गोजाम केस, चिटफान्ड केस आरो मानवेन्द्र शर्मा बुथारनाय केसखौ बेखेवफिनगोन। बबेखानि आसामाव फिन बिजेपि सोरखार फैयोब्ला एक्ट 370 क आरो 247 कखौ सोदांनानै बोखांना लागोन आरो थागिबि असमियाफोरा संबिजिरारि मोनथायफोरखौ खोमानानै लागोन होननानैबो गौरब वल्लभआ दाबि खालामदों। मख'नो गोनांदि क'क्राझाराव गंसे गारियाव गोहोगोरा हाथियार बोखांनाय केसखौ एनआइएनो गथायगोन आरो बड'लेण्डआव गोदानै जोनोम मोननाय उदखारि आफाद आरो बाथाखौ उदखारि हाबा मावनो थुलुंगा होयोब्ला आरो हाग्रामाया बाथाजों लोगोसे उदखारि हाबा मावोब्ला जोबथेसालियाव सोगोन होनना हेमन्त बिश्व शर्माया हुमखि होनायनि हेंथायै कंग्रेस बिसायख'थि आय'गनो नालिस होना बिसायख'थि आय'गनिफ्राय हेमन्तनो जाहोन खिन्थानाय नटिस हरहोनायनि उनावनो कंग्रेसआ हेमन्तनि गासैबो केसखौ खुलिफिनगोन होनना कंग्रेसआ हुमखि होफिननायखौ नुनो मोन्दों। रजनीकान्तखौ 51थि दादा साहेब फाल्के बान्थानि थाखाय सायख'नाय जाबाय। मोनथिनाय जायोदि भारतीय सावथुन जारिमिननि बयनिख्रुइबो साबसिनथार फावखुंगुर रजनीकान्तनो होनाय जाबाय। फोरमायनो नांगोनदि सावथुन मुलुगनि सासे राफोद थलायबा फावखुंगुर आरो खोला सावथुनफोरनि मुंदांखा सुपारस्टार रजनीकान्तआ, जाय राफोद आरो गोख्रोंथिनि थाखायनो 51थि दादा साहेब फाल्के बान्थानि थाखाय सायख'जाबाय। मख'नो गोनांदि सासे फावखुंगुर, बानायगिरि आरो स्क्रिन राइटार महरै साबसिनथार बिहोमा होनायनि थाखायनो सायख'जाबाय रजनीकान्तआ। बेजों लोगोसे बेखौबो फोरमायनो नांगोनदि सा 5 जुरि मेम्बारफोरा बे हाबायाव खौसेयैनो थांखि लादों आरो बै सा 5 जुरि मेम्बारफोरानो जादों बिश्वजित चेटार्जी, मोहनलाल, आशा भंसली, शंकर महादेवन आरो सुभाष घाई। सुलुङाव फोरमायनाय जायोदि 22थि दादा साहेब फाल्के बान्था आवथायनो हानाय रजनीकान्तनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआबो गाहाम हामलायनाय बावदों आरो बे बान्थाखौ आवथायनो हानानै गोबांथारैनो गोजोननाय फोरमायदों थलायबा फावखुंगुर आरो खोला सावथुनफोरनि मुंदांखा सुपारस्टार रजनीकान्तआ।
बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर कुणाल कापुरनि सावथुन कोई जाने नाया 2 एप्रिल एबा दिनै रिलिज जागोन। फोरमायनो नांगोन दि गोदानै रिलिज जानो गोनां बलिउडनि सावथुन कोई जाने नानि ट्रेलारआ बावैसो सान आगोलावसो फोसावजाखांबायमोन आरो बे ट्रेलारआ गोबां सा नायगिरिफोरनिफ्रायनो गाहाम अनसायजानायखौ मोननो हादोंमोन। बे गोदानै रिलिज जानो गोनां कुणाल कापुरनि कोई जाने ना आबुं सावथुनानो दिनै रिलिज जागोन। मख'नो गोनांदि गोदानै रिलिज जानो गोनां कोई जाने ना सावथुनखौ लिरनायजों लोगोसे बिथोन आरो प्रडिउस खालामदों आमिन हाजेआ। बेजों लोगोसेनो प्रडिउस खालामदों कृषान कुमारा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।